নাই আগে চমক মতো চলি নাই বুয়াগ্রা লক্ষণ ত্রিপুরা মাথা লং লেফট YTF লং লেফট TWF লং লেফট তিনি जों सिनाय गामियाव अर बुवाग्रानि नाहार मुंनो हामजागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमानि ताई बुवाग्रा जे थानसानि बागै रिङै दंमानि अ खरांनो खोनावै তিনি सिनाय गामियाव 25 नुखुं 25 फैमिली परिवार 25 परिवारनि बर'राव 102 जन भोटार्स त्रिपुरा मथाव जइन थाइगा जों गनो बरकनो जतननो खाबाय खुबबाय अरसिनि टिटिआरडिसिनि चेयरमैन दङ ताई गनो MDC दङ ब्लक प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ गुरि मथानि जत बरक दङ बरनो यासाकनि बागै और फाइसक पैका जों आमन बागै और यासाकनि बागै बासालायखा यासाखा जिनि खाबाय खुबबाय ताई तामहनैबा अ थानसानि बिसिंतिनो जों बुवाग्रानो जे फान याफारनाय थानसानो बुवाग्रानो बसखांगो जिनि कक सानानि बागै दिल्ली बाय भारत सरकार बाय कक सानानि बागै बो फान माननाय तामहनैबा जों जे सानमानि मानुय आबो संविधान तंमानि मानुय अमंहाके राज्य सरकारनि थानि जों सानैमाया तामहनैबा आबो केंद्र सरकार जे एक्टियार तंमानि संविधान जे तंमानि मानुय न सानमानि बागै आबोनि बागै केंद्र सरकार से रिमानाय बो केंद्र सरकार बाय कक सानानि बागै तिनि 102 भोटार फाइमानि यागलो तैबो फान बांखा बुवाग्रानो तैबो चुवाचु जों रिमानखा अमति खलायै आमचायो सालथुगैनो त्रिपुरा मथारनि नाहारमुं त्रिपुरा दफानो मोथांनानि बागै त्रिपुरा दफानि मानथाय रायदा हा तंमुं चामुं वानसुकमुं बेबागनो जों तैसा किफुलै माननाय जों तेवसा हायनो हाय बायथांनि सासन बायथांनि हा जों किफुलै माननाय अमचिनि पयतो तामहनैबा चिनि लगे जों बुवाग्रानि लगे बुवाग्रा बचिनि लगे बुवाग्रानो बसखांगो तनिवै जों अ दाबिनो सानै दङ चिनि पयतो जों अ दाबिनो ग्रेटर त्रिपुरालेण्डनि दाबिनो जों माननाय मानियासाक जों थानसा बाक्सा तंनाय अबचिनि सुमाय थांबाय ससियेल मिडिया दाय प्रेस मिडिया आं दिनै जिरायनाय डिभिजन पार्टी IPF नि डिभिजननि सेक्रेटारि दंमानि कामनि बागै फैगोन दिनै त्रिपुरा मथाव आं दिनै त्रिपुरा मथाव मा फायमाने अबनो उद्देश्य दिनै बुवाग्रानि जे थानसानि खरांनो खोनावै दिनै दंगैमालिया थानसानि मारियाव आं फायनाय ताय बुवाग्रानो आं सापर्ट खालायनाय आंनि लगियो 102 भोटार तबुय आं दिनै अर ताई अबनो गारै नंनि लगियो ताई बसो तंखो दिनै अर तायबो तंख बरक बाय आं बरकनो आं सानाय बरकबो फायथं तायबो गोबां तंख बरकबो फायनाय आसा खालायो कक बेजाक बरक फायनाय दा बैसा जोंनि प्रग्रामाव बरक जतन खालायो आं कबनाय बरकबो फायदि थानसानि मारिबो जों बुवाग्रानो लगे बुमुसन निनो मुं ani मुखाय रुपनि आं जिरायनाय डिभिजननि सेक्रेटारि दंमानि दिनै आं आबनो याकारे दिनै आं बुवाग्रानो लगे रिनाय आं दिनै त्रिपुरा मथाव